लोगोफोर हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोखिफोर आंहा दिनै नैबे लोगो जासुलिखौ लेंहरलायबाय जासुलिखौ जानो दावदैनि कम्पिटिसन जानो नागिरदों सनाफोर ओमफ्राय दावदैनि कम्पिटिसना आंनाथ' बेनोखा रावबो माबा गैया नालाय टाइम नायग्रा मा नायग्रा ओमफ्राय जोंबोथ' बिदि रोङा ओमफ्राय दा जोंना टाइमा आउट जोंना टाइम गैया माने जाय बांसिन देरहायो जाय बांसिन देरहायो नङा जाय आवगाय जाखाङो बेनो जिथिनाय आरो हानावथ' दावदैया लोगोफोर अननानै दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगो जासुलिजों आंजोंनि कम्पिटिसन भिडिअ ओमफ्राय दावदैया नै जोंना 1 2 3 4 5 6 7 8 जानो हागोन ना हाया नायसै ओमफ्राय दा बिदिब्ला नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आसा खालामबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव थ' बिदिब्ला औ ओमफ्राय बिदिब्ला जोङो भिडिअखौ सुरु खालामसै नै संख्रि लाखाबाय संख्रि गाव गावबागाव बानलु सिब्र'नि आसार बिराद बानलुआ बिराद गोसा नैबे होन नामा दसथ' खिन्थु खुगायाव नांलालाबायनानै जानो हानाय नङा दावदैखौ जानो हानाय नङा बेखायनो नोंहाथ' बानलु रायखसखा बानलुखौ बुरजा जा आं बिराद बानलु जायो आंनि लोगोफोरा देन्जार बानलु जायो बियो आरो सासे दंबावो नांगौ नामा जासिगोन दे नांगौबा दा लागोन ना बेदरनिफ्राय आं बानलुखौसो बांसिन लब जायो जानायाव बे बानलुनि थाखायनो जि आंनाव बानलु जाबासो आङो जानाय बायदि मोनलाय थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै ओमफ्राय नै लोगोफोर बावदोंसोलाय आङो जोंहा जायहा देरहायो बेथ' गगोन जायहा जेनो खिन्थु मोसानांगौ ओमफ्राय मोसानायाबो आं मोसानो रोङा खुगानि गानजोंसो मोसानांगोन दे खुगाजों खननायजों खुगाजोंसो खनना मोसानांगोन ओमफ्राय मोसायोबाबो मोजां गान मोसानो मोना कमेडियान गान मोसानांगोन जेरखम ओरै भिउवार्स बिथांमोनखौ एसे इन्टारेस्ट खालामनो हानाय बायदि बेबायदि कमेडि गानसो मोसानांगोन जाय नाचना पड़ेगा डांस करना पड़ेगा चलो अभी हम खाना शुरू कर रहे हैं चलो आप लोग देखते रहो 1 2 3 गिनती करेगा चलो स्टार्ट 1 2 3 चलो आक्रमण आंथ' दावदैखौ बारा जानायनि माबा गैया बरिया इन्टारेस्ट जादोंना बानलुजों बारा रायलायाबा लेट जायो बानलुजों इन्टारेस्ट जादोंलै जानो ayo tuh berapa paling pindah berapa kilo coba itar gitu tuh pira pagi ini katanya menepele kau kah taptakan deh jaga जल्दी मत खाना धीरे से खाओ मुझे डांस नहीं आता है इसलिए जीतिका खेलने में जाए दावदैजों खेलनाय जाया गोदनायाव थाबथालाबायबा मा जासुलि दिनै दुरबलथार नामा दुरबल नङा दावदैया बारा खेलाय जाया नालाय गोमोआ गारनायाव गोदान जाबा भिडिअ खालामनायनि थाखायनो Duduk nasi kan?
गुदुं नांसिगोन बियो थाबथाया दख'नायाबो टाइट जाद्रायदों आंना नों मोसानो गानदोंना मुझे डांस नहीं आता है दोस्तों बोलने से क्या फायदा नाचना तो पड़ेगा ना हारेगा तो चलो लोगोफोर दाथ' आवगायनाया आं सावगासिनो दं नैबे जासुलिया हायाखै दिनै जासुलिलायनो सरि लबिया आंना लोगोआ दिनै खमजुरि सिबाय बैसो जाबाय गारमायाव थाबथायो बैसो जाबाय नालाय गारमायाव थाबथादोंनो बुरि मानसि आंनिफ्राय 10 बोसोर देरसिन बियो 10 बोसोर देरसिन आं बिनिया जगसो लोगोफोर Oh my god. चलो अभी मेरा खत्म हो गया साला उस दिन आप जिर रहा था ना अभी हम जिर रहे हैं तो सासिन सोबाच ना बताओ क्या माने जेन बिटे ना करो को सोबाच ना इसका जेन बाय आं लोगोफोर मा खालामबावनो आं डान्सबो रोङा आंनि मोसानायखौ नुनांगौबा मिनिजोबगोन जोब्बाय लबिया मोसानांसिगोन नोङो लोगोफोर दुखुनि बाथ्रा जोंहा आंहा लोगो लबियाया जेनबाय ओमफ्राय जासुलिया देरहाबाय नामानो जासुलिखा नालाय ओमफ्राय दाथ' बेयो मोसानांसिगोन मोसारोंगौ नों गानखौ खननो रोङाबा आं खनना होगोन गानालाय माबायदि जागोन खुगाजों खननाय केसेटनि नङा खुगानि गान गोदोनि गानफोरखौ खनना होगोन आं मोसानांगोन नोङो दा फुदुं फुदुं जौवा फुदुं होनलायनायखौ खनना खुरैया सु होननायखौ मोसा जौवा सेट आटा गराय सेव फालिखान्थिया खेव इंदुली दुदु खुस्रा खाथियाव तू चलो अभी खत्म हो गया हमारा खाना लोगोफोर एबार एन्जरा जेनबाय एन्जर बियो आं सिंह आरो एन्जरनि सल'सो जाबाय रेडि मोसानांसिगौ हा पानिशमेन्टनि सुरु दा पुटुं पुटुं जौवा फुदुं मोख्रा कुसे जौवा सेब सासु मासु खुरैया सु आदा गराय सेव फालिखान्थिया खेव माइ बारिनि गांगु आं माइ बारिनि गांगु आं गायें गुयें थाबायनाय माइ बारिनि गांगु आं गायें गुयें थाबायनाय पेनिस खत्म हो गया मोनदों जेननायनि पानिशमेन्टआ बेनो थ' लोगोफोर बिदिब्ला जोंनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ लाभ इउ